हायना हायना मानसियालाय बहा थांखो हायना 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 मानसियालाय माथो बेयावबो गैया बहा थांनो जाखो बेरे फुंजानिलाय हायना हायना मानसियालाय माथो सेङाबो मायाबो ना माबा मोनसेसो जाखो ना माखो बिखायासो गुरलु गुरलु मोनलाय लांबाय आंना बेरे फुंजानि अबाव थांथावथाव हायना हायना मा जादों आबौ मानो एसे फुङावलाय गाबज्रिखावबायखो बिहामजोखौलाय आं गाबज्रिदों नोंहा मा जादों गोदान सोदानथ' खिबो नागारनो हायाखै असयब बोराया मा बुंदों बियो हा गावबागाव लामा गावबागाव थांनो हाया नामा मालाया मानि सिन्था बिस्रा खुसि मोनो बिरादनो हायना हायना बहाथो थांखो मानसियालाय जेरावबो नागिरजोब्बाय आङो मानसियानो गैया अबावबासो गोग्लैबायखो ना माखो खर' गिदिंबायनानै हायना नै नोंनि बेयावसो दङ सना फाग्ला बायदि नागिरनानै थैनोसैमोन आङो नोंखौ मानोसो गाबज्राबो सिङा खोनायाखै नामा दुगैया गारा मानो मन्दिराव हाबफैखो नोंलाय दुगैनांलायगौ आरो दुगैयाबा मन्दिराव हाबनो हामा बेनिखायनो मन्दिराव जेब्लाबो दुगैनानै हाबनांगौ ओमफ्राय मानोथो गाबज्रिबाय थानायमोन आं फुजा होगासिनो दंमोन फुजा होनाया माथो हरनो हामाना बेखायनो आं माथो हरासै आङो नोंखौ मिथिखागोन साननानै नों हायना दा नोङो आंनि हिन्जाव मार दा आं हायना नङाबा सोरथो जागोन आंथ' नोंनि हिन्जाव आरो सोरखौलाय नुदों नोंलाय बेवहायलाय सोरबासो गोदान गोसोथोबावनाय दंबावो ना मा जाखोबा आंलाय माथो नोंखौ हायना बादिखौनो नुवाखै मेगनासो गाज्रि जाखो ना माखो आंनालाय आयु मा जामारखोथाय मा जाखो आंखौ मानो सिनायासै नोङो खाफालनि गोजा सिन्दुरनि गाबजों आखाइनि आसानजों दख'ना गोमो गाननायजों बेसेदि समायदों नोङो हायना थारैनो नोङो सोरगोनि हायनारि मार नों आंनि हिन्जाव मार दा थांदो थां मोखां सुइदो थां आइयाबो सिखारबाय खोमा आं साहा खालामनानै लांगासिनो दङ थाब फैदे जागोन दे थांदो थां हाथाय मानसि हैदो हे इसोर नुदोंना नोङो आंनि संसारखौ आं जोबोद थांनानै थानो गोसो दङ आफा आंनि आर'जखौ खोनानानै आंखौ बोर सारस्रिहरदो जाहाथे आं रुजु रुमु संसारखौ जानो हायो आं थांनानै थानो गोसो दं आफा इसोर आंखौ थांनो हो आंखौ थांनो हो आंखौ थांनो हो आफा आंनि बेमारखौ फाहामनो थाखाय माबा मोनसे मोजां राहा दिन्थिहरदो आफा आं थैनो गोसो गैया आफा बिहामजो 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 ओरै फैनायसाय बिहामजो माबि आयै माबाफोर नांगौमोन नामा नाङा आइ आं फंसे बाथ्रासो बुंनो लिंहरदों नोंखौ मा बाथ्रा आयै बिहामजो आइ दिनैनिफ्राय नोङो जोंनि न'नि लक्षी आरो नोङो जाबाय जोंनि न'नि बिहामजो गिदिर बिहामजो आइ दिनैनिफ्राय आं नोंनि बिमा आंखौ बिमा होननानै सानना ला आरो आं नोंखौ आंनि फिसाजो बायदि खालामनानै दोनगोन आइ सना आं नोंनि बेमारनि थाखाय नोंदाखौ दहाय फन खालामहरदोंमोन आङो दा नोंसोर हानायखिनिखौ थाबैनो चेन्नाइआव थांनो नाजादों नाथाय आयै न'नि खामानिफोरखौ जेबो जिंगा दासै नोङो आइ आं दङ ना आं मावगोन लासै लासैनो नोङो थाबैनो थांनायनि थाखाय लाहार फाहार खालामखादो गांसे गांसे जिफोरखौ सुस्रांनानै बेगाव सोना दोनखादो मा मा नांगौ मा मा नाङानो आङो दहाय राखेबखौ बुंखाबाय फ्लाइटनि टिकेटखौ दानना लाखादो नङाब्ला गोबाव जागोन होननानै नोंदा गौतमखौबो बुंहरखाबाय आं आइ बेबो थांफागोन नोङो फंसेसो रायज्लायहरबावदो दाहाय मा बुंहरो बियो जागोन आयै दरलायलाय एसे नायनो मोजां बिहामजो मोनबोदों आङो जिखियानो जाया मानो आंनि बिहामजो गिदिर आङो बेखौ फिसाजो बायदि खालामना लाखिगोन
जेराव आंहा फिसाजो सासेबो गैजा रोङा। एसे मोजां गथ'खौ इसोरालाय मानो नाहराखै जाखो? हे आफा गसाइ बोराइ बाथौ, आंनि बिहामजोनि बेमारखौ थाबैनो फाहामहरदो। फिसाला गिदिरनि फिसौ फिसाफोरजों गेलेनो थाखाय जोबोद सिमां दङ आंहा। आंनि सिमांखौ जाफुंहो आफा बोराइ बाथौ। बिहामजोनि थाखाय नांगौबा मन्दिराव बोरमा मासेखौनो दान होगोन आं। नाथाय आफा इसोर, आंनि बिहामजोनि बेमारखौ जेने थेनेबाबो थाबैनो मोजाङै फाहामहरनो नाजादो। आइ आरो आफा, नोंसोरो सोरगोआव जेरावखि थाया मानो मोजाङै था। आइ आरो आफा, उन्दैनिफ्रायनो आङो नोंसोरनि अननाय मोनबोआखै। आदायानो आंखौ गाइखेर दौनानै फोथांबोदों, फेदेरबोदों। नाथाय आयै आरो आफा, आं दिनै राखेबजों हाबा जानानै जोबोद अनसुला फिसाय आरो जोबोद अनसुलि बिखुनजो सासे मोनदों, जेराव आंखौ दिनै गावनि फिसाजो बायदि अनदों। बिमानि अननायखौ आं उन्दैनिफ्रायनो मोनबोफेराखैमोन। नाथाय आं दिनै बेयाव फैना सासे बिमानि अननाय मोनदों। आं मिथिफेरामोन बिमानि अननाया माबादि जायो होनना। नाथाय आं दिनै मिथिबाय सासे बिमाया दि गावनि फिसाखौ बेसेबां अनो होननानै। थारैनो आंनि बिमा बिफायाबो जुदि दासिमबो थांनानै थानायमोनब्ला आंबो बेबायदि अननाय मोनगौमोन असे बिमा बिफानिफ्राय। आइ आरो आफानि अननाय आं उन्दैनिफ्रायनो मोनबोफेराखैमोन। नाथाय आं दिनै बेवहाय फैना सासे आइनि, सासे बिमानि अननाय मोनदों। आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय आरो रंजानाय मोनखांदों। जिउआव आं दिनै फार्स्ट टाइम आइ होनना गाबज्रिफिननो मोनदों। बे आइ सोदोबखौ बुंनो थाखाय आं बेसे गोबाव सम नांखो बावलायलांबायसो आङो। आदानो फन हरनो थिनदोंमोन। आदायाबो आंनि थाखायनो जोबोद खस्थ' मोनबाय। हायना, ओइ हायना, औ माबि र' थांगासिनो। ओंखाम संग्रायाव फैलाय। मा संदोंब्रा? माथो गोथाव गोथाव मोदोमफ्रुथारदों ओंखाम संग्रायालाय दिनैलाय। माबिमोन? मा ओंख्रि संदोंब्रा? लामानिफ्रायनो मोदोमबोखानानै जानो लुबैनायासो हाथारला आङो। मोनदोंना मोनाखै जाखो? आलु, टमेट', ना गोरानसो। आइया बेखौनो संनो थिननायखाय बेखौनो संबाय आङो। आलु टमेट' ओंख्रियानो एसे गोथाव मोदोमफ्रुजोब्बाय आरो। आलु टमेट' ना गोरान ओंख्रिया खथ्थ'बा गोथाव जायो। आं संबालाय माथो मोनामालाय? संनोबो रोंनांगोन ना। आंनि संनाय स्टाइला बेलेग, नोंनि संनाय स्टाइला बेलेग ना। संनायाबो माबा बेलेग थागुलायो आरो। साराय जाननानै थाव होनानै एवला एवसि एवबानोथ' जाबाय। एखेखासो माथो बयनाबो। गोथाव जाजानाय जाजायैया गावबा गावनि संनायनि सायाव आरो आखाइनि सायावसो जायो दा। ए नंगौना हायना सना? दिनैसो गोथाव गोथाव ओंख्रि मोनजासिगोनलै बे न'आव। एकदम मोदोमनायजोंनो उदैयानो ओंखाम उखैबायलै हायना, ओंखाम जाहोग्रोदो। ओमफ्राय हनै मैगं लाबोदों आङो। मा बिहरनायमोनथाय? मा लाबोखोथाय आङो? जोगोनारबो थाइसे लाबोदों आङो। दा मोनायाव दाउजों जानोसै। ओमफ्राय बानलुखौलाय मानो खोख्लैजोबखो? नों बेफोरखौ बाद दोनदो हायना। ओंखाम उखैनाय हाथारला होनदों। ओंख्रि गोथाव मोदोमनायजोंनो ओंखामखौनो एकदम दोनि ओंखामा थांजोबसिगोन बायदिसो मोनबाय आङो। ओंखाम खुरदोलै। जागोन दे, आइयाबो लिंबोफादो। नोंबो आथिं आखाइ सुना फैदो, आं ओंखाम खुरना होनोसै। हिन्जावनि आखाइनि संनायानो आलादा टेस्टखालि ना हायना। सेंग्रा समाव बिराद माला मोनजागोन सानगुलायथारोमोन आङो। नाथाय दा मोनबायना, सामफ्रामबो गोथाव गोथाव मोनजाबाय थासिगोन आङो। नंगौ ना? नंगौथ' आरो। नंगौखौसो बुंखायोबा आङो। थांदो, आथिं आखाइ सुना फैदो। गामसाया आङो बे बिसिनायाव दोनखादों, गानस्लायना फैदो, आं ओंखाम खुरग्रोनोसै। हायना, खनसे ना। मा खनसे? खनसेब्रा खावलियाव सब कुटुम हरदो माबार। नालाय माबायदि मानसि थायो बियो? थांदो, गामसा गानस्लायना फैदो, आं ओंखाम खुरना होनोसै माबारनो। मानसि गैयियावनो माबारखौ सब कुटुम हरदो थाब-थाबनो। दे होमबालाय। हायना, बिहामजोय। आयै, ओंखामा खुरजासिगौमोनदां। जारलालै, जाथ्रालै बिसोरजों फैथिबा। आयै, खुरगासिनो। थांदो माय डियार हाजबेन्ड, गामसा गानस्लायना फैदो माबारनो।
जायालै बिसोरजों डिस्टार्बल'। हायनाखौ आङो बेबायदियैनो रंजा खुसि नायबाय थानो लुबैयो। बिनि सोम सोम मोखांखौ नुबोला आंनि गोसोआ जोबोद दुखु मोनो। बेखायनो आङो जेसेबां हायो बिखौ रंजा खुसियै दोननो नाजागोन। हेल' गुमै। औ गुमै, हायनाया मोजाङैनो दंथ'यो। ओंखाम खुरनो नागिरदोंमोन। औ औ औ 20 तारिखआव दानबाय आदा फ्लाइटनि टिकेटखौ। नोंबो जोंनाव सानसे सिगां फैनानै थाफैदो, जोंनिफ्रायनो ज' थांनोसै। औ जागोन दे। औ आं खोन्थागोन दे। औ औलै गुमै, आंबो बिदिनो मानसिनि महरखौ नायब्लानो गोसोआव बिराद दुखु मोनो। गावबो बिराद मोखां सोम सोम थायो। औ दे जेसेबां हायो थाबनो लांनोसै। औ आं रायज्लायहरखाबाय लोगोजों। दे हजोंहाय थांनानै आरो कन्टेक्ट खालामहैबावगोन। औ दे बिदिब्ला नोङो सानसे सिगां जोंनाव थाफैदो। जागोन दे। दे आं खोन्थाना होसिगोन दे हायनानो। औ दे होमबा बिदिब्ला मोजांबा ना गुमै? दे गुमैया माबा मोनसे सारप्राइज होनो नागिरदों हायनानो, खोन्थाथ'ला आङो। 19 तारिखआव हायनानि बार्थडे दङ। सारप्राइज गिदिर दं जाहैदों। खोन्थाथ'नो थिनाखै आंखौ, ओंखायनो आंबो खोन्थाथ'ला बेबा मा सारप्राइज। हायना, बेयाव मा खालामदों नोंलाय? आं दसे नै गार्डेनाव बेरायफैदोंमोन। हायना, नों मानो बेबायदि हारसिं हारसिं थाबाय थायो सना? राखेब, आं दसे बिबारसो नायनो होनना फैदोंमोन। नाय हायना, जों सानैजों जुलि जाखांबाय। जों सानैनि साननाया लासैनो जाफुंजोबगोन। आरो हायना, नों बेबायदि नोङो हारसिं हारसिं खना खना थानानै गावनि गोसोखौ एसेबां लोरबां खालामबाय थानो नाङा। आं दङना, आंजों माखासे खोथाफोरखौ रायलाय। नोङो गावनि गोसोआव बेबायदि सानबाय थायोब्ला बोरै जागोन हायना? दिनैनिफ्राय आंथ' नोंनि फिसाय जाबायना। नोङो आंजों जाखिनि खोथा दङ गासिबो सेयार खालामनो हागोन। नाथाय नों हायना, बेबायदि अबेबा खना खना थानानै हारसिं हारसिं मोखां सोम सोम थाबाय थानो नाङा। आं बोरैबा नुफ्लांबायोब्ला गोसोआव बिराद दुखु मोनो हायना। राखेब, मानसिनि जिउआ माब्ला मा जालांगोन जेबो बुंस'नो हाया। मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दैजों समान, माब्ला स्रय सिरिलांगोन जेबो बुजिस'नो हाया। बेनिखायनो राखेब, आं गोसोखौ स्रां मोनगोन साननानै बेयावनो दसे बेरायग्लांफैदोंमोन। हायना, नों बेबायदि खना खना थानानै माबा माबि सानबाय थानानै गावनि गोसोखौ लोरबां खालामनानै लानो नाङा। हायना, नोङो जेसेबां सानगोन एसेबां गोसोआव दुखु मोनगोन। नोङो जेसेबां सानबाय थागोन एसेबां नोंनि महर मुस्रिया गोमालांगोन सना। गावनि गोसोखौ नोङो एसेबां लोरबांथि खालामना लानो नाङा। हायोब्ला नोङो गोख्रों जा हायना, गोख्रों जा। नोंनि लोरबांथिखौ नुनानै नोंनि बेमाराबो नोंखौ बारसिननो गोहो मोनगोन। बेनिखायनो हायना, जेसेबां हायो नोङो गोख्रों जाना था। आरो हायना, 20 तारिखआव जोंहा फ्लाइटनि टिकेट दानखाबाय, चेन्नाइआव थांगासिनो दङ। नों जिंगा दासि सना, आं दं। नोंनि राखेब थासान्दियाव नोंखौ आं जेबो जाहोआ। हायना, आं खोन्थानोसो बावदों, आदाया 19 तारिखआव जोंनाव फैगासिनो दङ। नोंनि थाखाय गिदिर सारप्राइज दं जाहैदों। आंखौ खोन्थानो थिनाखै। नोङो नेथ'दो ना मा होनो? मा राखेब, आदा फैगासिनो दङ? आरो बेबो सारप्राइजजों लोगोसे? नाथाय माने सारप्राइज जागोन? आंथ' मिथिया मानिबा सारप्राइज। आंखौ खोन्थानो थिनाखै नालाय ओंखायनो खोन्थाथ'ला आङो। गुमैया जेरैयै खोथा होदों आंबो बे खोथाखौनो लाखिबाय। नोङो नेथ'बानो जाबाय। औ, आंथ' नेथ'खागोन। नाथाय माने सारप्राइज जागोन आं हमनोनो हायासै। बेफोरखौ बारा सानबाय थानाङा। थ'दो न' सिङाव थांसै। एसेबां सान्दुं गोसायाव
नोङो बेवहाय गसंबाय थानानै मोखांफ्रा गोसोम जाया होमबा? आंलाय गोसोमखा माथो। थौदो न' सिङाव थांसै। बामलेमा सिखिरिफोरनि मेगननि नोजोर नांगोन आंनि हिन्जावखौ एसेबां समायनानो। बेनाबाथाय थुदो।